महारानी बाई खय गम पुरो आबा हाय थेगलाय दालाय थे गमलायजा से जे एमन कोन हाबिया तुम या अब तो कानो काबिनो जोंहा बेले प्रेसार फलाय थांगा जा ताकलाय सराय स्लाइड खाये उन संपनगनि बिसामनि कामियो स्टेट लेवल थिंग खायनानि बागै चीनी एग्जीक्यूटिव बडी थानाय कयेकदिन सिगां आतुलायखा आतुबुइ सालायखा सालायमानि परे गाहाम काय जतनि मतामत नावैनो जतनि गसिमु अरन रजाखा हायनि बागै जों दिनै प्रेस मिट खायै सागलायनायनि बागै नरना मारि मारि अबनंखा ताकलाय 1433 टिप्रा इरा 2022 नि त्रिं बिसिकताल स्टेट लेवल नि अबिसमनि कामी चम्पकनगर जिरानिया अरन मिसिनाय अबनि बागैनो जों दिनै सागलायखा आरो ताय कोनो एबं मुं ताय कोनो वान सुमुं रैखा सदो अमनो तंनाय नरनि बिसिंतै जों बेबार हास्तानि बरफनि थानि चिनि अमनो कयमुं तंनाय स्टेट लेवल तो जत जागा खायमेया ग्रं ग्रं जत जागा खायलेनाय डिस्ट्रिक्ट लेवल डिविजन लेवल प्ला बाक्सा नगो खायो ताव नगो खायने बांखा आबो खायनानि उनथन नगब्रम ब्रम सोंनानि उनथन अमा हायके ग्रहा जागा खायना नाया ओ बांलानि बिसिकताल ओ इंग्रेजी बिसिकताल हागेन नगो आफान खनसा मोहन पान खंसा संगै साखाथक चालाय मानि रिकताल कानाय मानि आलय चिनि त्रिं बिसिकताल नगब्रम ब्रम नानि उनथन अखकनो जों दिनै नंनि बिसिंतै बसकांनि त्रिं बिसिकतालनि फायमानो रगै कयबमु